दिनै 17 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव मोनसे मुगैजाथाव जाथाय। 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'जों गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय सासे सेंग्राया एरेस्ट खालामजायो। बे मुगैजाथाव जाथाया नगावनि इटापारायाव जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि लाइमोना नसुंसेनि सासे 3 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गावनि न'आव लाङो आरो बिनि सायाव गाज्रि खामानि मावो। उनाव गथ'नि बिमा बिफाया जाथायनि बागै मिथिनानै खाथिनि पुलिस थानायाव थांनानै एफआइआर होयो। बे मुगैजाथाव खामानियाव लोब्बा थानाय दायनिगिरिनि मुंखौ समीदुर रहमान होननानै मिथिनो मोनो। दायनिगिरि समीदुर रहमानखौ नगाव सदर पुलिस थानानि केस नम्बर 7/2024 नि बेरेखायै खानाय जायो। नैथियाव काछारनि भुबन हाजोआव गोब्राब गुलि गावलायनाय। पुलिस आरो उदखारिफोरनि गेजेराव जानाय गावलायनायाव 3 मार उदखारिफोरनि जिउ गोमायो। जाथायजों सोमोन्दो थानाय खौरां मोननाय बादिब्ला पुलिसआ मंगलबार खालि गंगा नगरनिफ्राय पिस्तलजों लोगोसे 3 उदखारिफोरखौ खादोंमोन। पुलिसआ हमजानाय 3 उदखारिफोरखौ लोगोसे लानानै भुबन हाजोआव सिग्रोमहैदोंमोन। गुबुन उदखारिफोरनि हानजाया भुबन हाजोनिफ्राय पुलिसनि सायाव गुलि गावहरदोंमोन। बे गावलायनायाव 3 उदखारिफोरनि जिउ गोमायो। थैनाय उदखारिफोरनि गेजेराव सानैया काछारनि सासेया मणिपुरनि होननानै मिथिनो मोनो। बे जाथायाव 3 पुलिसफोराबो जोखोम जायो। थामथियाव फिन आरोबाव UPPL दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोम गोरा ब्रह्म आरो लेङाइ आफादगिरि सन्जय ब्रह्म आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैदों। ब्रैथियाव तामारहाटआव गोरिब आबादारिफोरनि थालिर बागानखौ दुथांफोरा फोजोबस्रांदों। बे जाथाया धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय फाग्लाहाट पुलिस नायदिंग्रा स्टेशननि तामारहाटआव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे दुथां हानजाया ओनसोलनि गंसे निखावरि नखरनि थालिर बागाननि थालिर बिफांखौ दानफायनानै सिलिंखार खालामो। रांखान्थियारि महरै गोग्लैसोनाय सुबुं अन्सार आलीआ बे गामिनिनो सासे आइजोनिफ्राय 4 बोसोरसिम 2 बिगा हा भारायाव लानानै बिथां अन्सार आलीआ थालिर आबादजों आत्मनिर्भर जानायनि मिजिंजों सान हर खस्थ' खालामबोदोंमोन। थालिर फिथाइ थायनायनि सम जानायावनो हरखाबै माखासे दुथां हानजाया आखायाव गोबौ हाथियार लानानै बागानाव हाबनानै गासै बिफांखौ दानफायो। फिथाइ गोनां थालिरनि बिफांखौ दानफायनानै थालिर फिथाइखौ बिसोरो नावआव दिखांनानै लाना थाङो। थालिर बागाननिफ्राय आरजिनाय रांजों गोरिब आबादारिया संसारखौ खुंबोदोंमोन। दुखुथिया आबादारिया जेबो राहा गैयैयाव फाग्लाहाट पुलिस थानायाव एफआइआर होयो। बाथियाव बांलादेशनि राजा लामायाव रोजा रोजा फरायसाफोरनि हेंथा दिन्थिफुंनाय एबा प्रटेस्ट दिनैसिमाव 6 जिउ खहा। बे हेंथा दिन्थिफुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय थांनाय देवबाराव गणभवनाव मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों बांलादेशनि प्रधान मन्त्रि शेख हासिनाया रिजार्भेशननि सोमोन्दै मोनसे बिबुंथि होदोंमोन। बे रिजार्भेशननि सोमोन्दै बिबुंथि होनायखौ नेवसिनानै थिखानाय हुदाखौ जुक्तिगोनां बोस्रांनायनि दाबिजों बे प्रटेस्टआ देवबार मोनानिफ्रायनो ढाकानि राजा लामायाव फरायसाफोरा जागायदोंमोन। बेनि उनावनो समबाराव ढाकानि गोबां मुलुग सोलोंसालि आरो सोलोंथायारि फसंथानफोराव सोमावसारनाय फरायसाफोरनि सायाव फरायसालिगनि मावफारियारिफोरा गाग्लोबदोंमोन। बबेखानि फरायसालिगआ गाग्लोबाखै, नाथाय फरायसाफोरासो गावसोरनि सायाव गाग्लोबदोंमोन होननानै मंगलबारनि सानजौफुनिफ्राय फरायसालिगआबो सोमावसारनाय हाबाफारि लायो। बेनि उनाव हादोरनाङैनो सोमावसारनाया गुबुन महर लायो। हादोरनि गुबुन गुबुन जायगायाव फरायसाफोरा लामाखौ होथेदों आरो प्रतिबाद खालामदों, जायनि जाहोनाव लामाफोराव गारिनि थांलाय फैलाया बन्द जानांदों आरो हेंथा सोमजिहोदों। बे सोमावसारनायावनो दिनैसिमाव 6 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो रोजा रोजा सुबुङानो जोखोम जादों। जिउ खहा जानाय 3आ चट्टग्रामाव, 2आ ढाकायाव आरो रंपुराव सासे। 3 फरायसाफोरनि जिउ खहा, सासेया हान्थिगिरिनि आरो 2 जिउ खहा जाजानाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मोननो हायाखै। 6थियाव आयेन बेरेखा हाथियार सिखाव फालांगिरि 3खौ हमनो हानायजों लोगोसे आयेन बेरेखायै लाबोनाय हाथियारबो बोखांनो हादों। नगाव हयबरगाव पुलिस थानानि बिबानगिरि आनन्द मेधिनि दैदेननायाव मंगलबाराव मोनसे संदाननाय खालामनायावनो आयेन बेरेखा हाथियार सिखाव फालांगिरि 3खौ हमनो हायो आरो हाथियारबो बोखांनो हायो। मोनसे आन्दो फुंखानि सायाव बिथा खालामनानै हयबरगाव पुलिस थानानि पुलिसआ नगाव सोहोरनि साखाथिनि बाकटगावआव संदाननाय हाबाफारि लानानै पुलिसआ 3 आयेन बेरेखा हाथियार सिखाव फालांगिरिफोर मुकुट, आबु शहीद आरो सिद्दिकी आलीखौ हमनो हायो। पुलिसआ बांसिन खौरां मोननो थाखाय 3खौबो सोंथि खालामो। हिरा मुंनि गुबुन सासे दायनिगिरिया खारखोमालांनो हादोंमोन। पुलिसआ खारखोमानाय सुबुंनि बेरेखायै गावसोरनि सिग्रोमनायखौ सोलिहोगासिनो दं।
पुलिसआ हमजानाय सिखाव फालांगिरिफोरनिफ्राय गंसे 7.65 mm पिस्तल आरो 4 गोथां गुलि बोखांनो हायो। हमजानाय सिखाव फालांगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा हाथियार फालांगि खालामनायाव नांथाबना दंमोन होनना मिथिनो मोनो। 7थियाव जिआरपि एबा गभर्नमेन्ट रेलवे पुलिसआ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखायै हाबफैनाय साबा बांलादेशी हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोरनि 2 आइजो आरो 3 हौवाफोर। बिसोरखौ बेंगालराव खामानि मावनो होननानै दैथायहरनो थाखाय भारतारि सासे सुबुङा खोथा होदोंमोन होननानै मिथिनो मोनो। जिआरपिजों हमजानाय बांलादेशीफोरानो जाबाय 19 बोसोर बैसोनि मोहम्मद इस्माइल सरदार, 18 बोसोर बैसोनि मोसामद मइना, 18 बोसोर बैसोनि फरजना, 22 बोसोर बैसोनि शहीद सिकदार आरो आब्दुल्ला शहीद सिकदार बांलादेश खुलना जिल्लानि आरो माखासेया सिलहाट जिल्लानि होननानै मिथिनो मोनो। बिसोरखौ जिआरपिआ नायबिजिरगासिनो दं। 8थियाव अमान बोरिमायाव थाव टेंकारा गोदोनायनि जाहोनाव 13 भारतारिफोरा गोमाना दं। खौरां बिजों रिपर्टनि बादिब्ला कमरसनि फिरफिला गोनां गंसे थाव टेंकारा अमाननि बोरिमायाव गोग्लैलांदों, जेराव 13 भारतारिफोरजों लोगोसे 6 मावथि सोद्रोमाफोरा गोमादों। अमाननि मेरिटाइम सिकिउरिटि सेन्टारा समबाराव एक्सआव मोनसे पस्टआव बुंदोंमोन दि टेंकारा दुकम सोहोरनि राजमदाराखानिफ्राय 25 लैथोआरि माइल खोला-सानजायाव गोग्लैदोंमोन आरो बे जाथायजों सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरजों गोरोबलायनानै नागिरनाय आरो रैखाथि हाबाफारि जागायो। लैथोआरि ट्राफिक.com नि बादिब्ला जाहाजआ दुबाइनि हमरिया जाहाज गाथोननिफ्राय ओंखारबोदोंमोन आरो येमेननि जाहाज गाथोन नोगोर अदनसिम थांगासिनो दंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।